खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय मार्च दाननि गिबि सप्तायाव जागोन मेट्रिक आनजादा। 2021 मायथाइनि मार्च दाननि गिबि सप्तायाव जागोन मेट्रिक आनजादा। मेट्रिक आनजादनि सायाव सेबानि मावख'गिरिफोरा फोसावदों। मख'नो गोनांदि आगोलाव फेब्रुवारि दानाव जादोंमोन मेट्रिक आनजादा। कर'नानि गिख्रंथाव साग्लोबसारनाय आरो लकडाउनखौ नोजोर होनानै फोसावनाय जादों मेट्रिक आनजादखौ। मेट्रिक आनजादखौ गोबावै खुंनाय जागोनब्लाबो बिनि फिथाइखौ थि समावनो होनाय जागोन। नैथियाव दङ बरपेटायाव देहा फालांगिनि पुलिसा सिग्रोमदों। बरपेटायाव समाज बेरेखा गाज्रि खान्थिया गोबां बारायगासिनो। जौ जुवा ड्रागनि आटाया बांनायनिफ्राय बांगासिनो थानायजों लोगोसे बरपेटा टाउननि गांधीनगराव अजगर उद्दिन मुंनि भारा न'आव आइजोफोरनि देहा फालांगि सोलिगासिनो दं। बे खौरांखौ मिथिना मोननायनि उनाव बरपेटा टाउननि पुलिसा नायगिरिगिरि मनिन्द्र दासनि दैदेननाय मोनसे हानजाया सिग्रोमनानै सानै देहा फालांगिरि आइजो आरो शफिकुल रायजुद्दिन आरो मुनान आली मुंनि साथाम सेंग्राफोरखौ हमनो मोनो। आरोबाव बे नखरनि बिगोमा अजहर आली आरो बिनि बिसिखौबो पुलिसा हमनाय जादों। बिथांनि भारा न'आव जौनि बथलजों लोगोसे गोबां आयेन बेरेखा मुवाफोर मोननाय जादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। थामथियाव दङ मुसालपुराव UPPL दोलोनि हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। बिटिआरआव मोनसे सुरायनाय लाबोनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर ब्लक UPPLनि बानजायनायाव उदालबारि प्राइमारि UPPLनि दैदेननायाव फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव रायजो राजाफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय गोबां रायजो राजाफोरनि मददजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियावनो 24 नं मुसलपुर ब्याबनि UPPLनि बिजाथि राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव मुसलपुर ब्याबनिफ्राय देरहागोना रोखा होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। गासै ओनसोलखौ आथिंजों हानजा सोरनानै रायजो राजाफोरखौ सोलायनायनि सायाव सांग्रांथि खालामो होननानै मुसलपुर ब्लक UPPLनि आफादगिरि बापन बसुमतारिया मिथिहोदों। ब्रैथियाव दङ आसामनिफ्राय खाबु मोनैयाव नेपालनि जानानै गेलेना मुलुगनाङारि मान बान्था मोननो हादों महाबीर थापाया। आसामनि सासे गोख्रों खमलायनाय गेलेगिरि, नाथाय आसामनिफ्राय जेबो मान आरो खाबु मोनैनि थाखाय नेपालनि जानानै मुलुगनाङारि फोथाराव गेलेनानै मान मोननो हादों। बेनिखायनो नेपाल हादरा बायनानै लांदों गेलेगिरिखौ। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय खिर'नि गामिनि सासे खमलायनाय गेलेगिरि आलविन देरा, जायखौ आसाम आरो भारत सरकारा जेबो खाबु होनो नाजायैनि थाखायनो नेपाल हादरा बे गेलेगिरिखौ बायनानै लांदोंमोन। नेपाल हादरा आलविन देरानि मुंखौ सोलायनानै महाबीर थापा मुङै गोदान मुंजों सिनायथि होदोंमोन। बिनि उनाव बियो नेपाल हादरनि जानानै भारत, पाकिस्तान, श्रीलंका आरो गुबुन गुबुन हादरनि गेलेगिरिफोरजों खमलायनाय खेलाखौ गेलेनानै मोजां दिन्थिफुंनो हानानै नेपाल हादरनि मोजां मुं खालामनो हादों। गुबुन फारसेथिं आसामनि मोजां गेलेगिरि जानानैबो सरकारनि गोहैले नोजोरजों नायजानायनि उनाव नेपाल हादरजों बायजानानै गेलेहैनाय गेलेगिरिखौ न'आव फैनाय समाव बिथांनि न'आव कार्बि फरायसा आफादा गोग्गाथावै बरायदों। बाथियाव दङ टंला नोगोराव नाफाम हटेल बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि टंला नोगोराव बर' नखरनि मैगं थाइगंजों संनाय गंसे नाफाम मुंनि हटेल बेखेवदों। टंला नोगोरनि गेजेराव मंगलदै फुटियासां राजा लामा सेराव इउक' बेंक आरो स्टेट बेंकनि गेजेर साखाथियाव 2 फ्ल'र बिल्डिं गोजौआव बेखेवनाय बे नाफाम ओंखाम हटेलाव गासै बर' नखराव संनाय खावनाय जानायफोरखौ मोननो हागोन। बे हटेलखौ गोनोखो आखुजों खथायाव AC होनाय जादों। डिमाकुसि ओनसोलनि मुंदांखा फालांगिरि साहा आबादारि जौस्रां बर' आरो जौगाफु फालांगिरि राजिब दैमारिनि गोख्रों नाजानायजों बे हटेलखौ गायसननो हादों। बे हटेलखौ बेखेवनानै जौस्रां बर'आ बुङोदि टंला नोगोराव गोबाव समनिफ्रायनो बर'नि बयबो जानो हानाय गंसे मोजां ओंखाम हटेलनि आंखाल जानानै दंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।